Sir, person good by applying kata applying man kora tam kok sama. जों टोटाल 14 बुटजन वाकिन 2021 থেকে তেবা মার্জিন বাড়ি ওই 20,055টা টোটাল ভোট जों मानखाती प्रमोता पार्टी आं माखाता Azara tam kok kata kabang good by applying ka. सिगांसिम साजांनाय आं 14 बुटजन वाकिन तिब्रासा थानसानि फान कप्लायनाय बुबाग्रानि फान कप्लायनाय एवं तिब्रामोता पार्टी कप्लायनाय हिनै आं आगि सिगांनिसिम इलेक्शन चंमारि जेफोर प्रचार खायफोरनिसिम आं नोंनो साजा एवं अमंका अरनो प्रुफुंगा जे तिब्रासा थानसा ताबो बुबाग्रान लगिरबो एवं बुसकां सालाव लगिरि थानाय एवं तिब्रासा थानसानो दं Kisah saya penguroga apa hanya di sini penguroga kisah saya kalau dia pakai kaki ni ya apa nanti tam sekali saya. lagi amokuno nya जों खुंगाय सिलिं सबायका गाहाम केन काउंटिंग इनका सलिका एवं सारा तिब्रा पीसफुल भाबे चलि दङ एवं पीसफुल भाबे पाइलिका सिन 14 बुजन वाकिन काइसेपन गटना यावि सिन सिमना तमाकारियो काइसेपन गटना यावि पहिला दिनसिम तिनी लास्ट पाइथाय दिन जर काम गरिगन पाइलि रिजल्ट सर 13 14 सिम दाना त कुबुन कन्स्टिट्युन्ट सिनि अब जों खबर माबायाको जों 13 14 एडिसि सरकार देशे बटन फाइदे मा हाय 100% 1000% सियोर तिब्रामोता पार्टी फाइने बुबागान फान्ना कुप्लायना थैंक यू Sir, simnawan ini enggak nang besok good by ni kay applying ka sir. थानाय बोसोरनिफ्राय 27,500 बेसि भोट गोबां मानखा टोटाल 2021 आंहाबो 13,500 मानमानि ताव प्राय 17,500 नि उपर मानखा एथिखौनो प्रमाण होखा जे ना जनगण जों बाय दङ तिप्रासा बुबाग्रा बाय दङ बुबाग्रानि फान थानसानि फान जोंनो बरफ कप्लाय गोबां माखा कप्लाय खाय जोंनो बुद्रखा आमा गैचिनि पाब्लिक रंनो सिनि तिप्रासा जनगण रंनो बेलाय बेलाय हामबाय मारु Apa ni tadi dia kaunti ni salah ko ba abu miara ko salah ko kun kasi kebo morok nu ramu ka papa kya. काबुक जरा तो कुन केबें मंक्रय जों तो बार बार साजाक सिनि बुलुकरनो बाबो आं कयनाय केबो कुनु तंथक मानि बुनि साकाओ सामं सित्रा रक्ता तांथं तंथक दि साक साक तंथक लाइदि तंथक दि जत ताखो बुखनो तुयै किन्तु ताइ कैसा नियन साकाओ सामं सित्रा तांगै ता तंथक दं आबो सोंनायो जदि केबो जदि माने आइनि जिनिया गन हार कांकाय जों आबो अन्यभावे जों बेबस्था नालाय कारण चिन बुसकांगो विलेज कमिटी इलेक्शन दंगो बुसकांगो जों 2028 जों अन्तत फुनुगुरिनाय ए जे बेईमान जों बे जे बेईमान खायमानि आबो प्रमाण खारिनाय अबश्य जतनसे क खतरखौ Ambassador.